खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया मानगोनां गर्जन मुसाहारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बुंनाय BPF आरो UPPL खौ खौसे जानो खावलायनाय बाथ्राया माब्लाबाबो सैथो जानो हाया। बियो BJP सरकारनि मोनसे फाव फान्दायनायसो। BJPआ BPF आरो UPPL खौ खौसे जाहोनायनि उनाव गोदोना सेरथेनानै खुगानि बेदरखौ सिख'ना जानायनि मोनसे पलिसिसो खालामदों। रायजोफोरा बेखौ माब्लाबाबो दाफोथाय होना फोरमायदों। नैथि रादाबाव दं सानै उन्दै हिनजावसाजों लोब्बा थानाय आतनारि गाग्लोबनाय जाथायनि दायनिगिरि जाहिरुद्दिन देवानखौ हमनो थाखाय पुलिसनो होनाय 24 घन्टानि सम सिमा होनाया मैया समबाराव चिरां जिल्लानि सिडलियाव खुद्रिसारनाय जाथाया सोमजियो। पस्ट राजबंसि हारिया मोनसे भिलेज डिफेन्स पार्टीनि आफादगिरि देवानखौ हमनायाव आयेन बाहायग्रानि फेलें जानायनि बेरेखायै रागा जोंखांनाय खुद्रिनाय दिन्थिनानै लामायाव ओंखारबोदों। गोबां अनजिमानि आइजोफोरजों लोगोसे दिन्थिफुंगिरिफोरा बिबानगिरिफोरनिफ्राय गोख्रै आरो थिरांथायारि राहा लानो दाबि खालामनानै प्लेकार्ड आरो बेनारफोर लादों। थासारिया बांबोसिनदों मानोना सोमावसारगिरिफोरा पुलिसनि फिननायजों गोजोननाय मोनैयाव देवानखौ हमनो थाखाय 24 घन्टानि गोदान जोबथा सम फोसावदों होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा क'क्राझार सहरनि हाब्रुबारियाव गंसे टाउन हल लुनो थाखाय मैया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बे टाउन हलखौ 24 कौटि रांजों लुफुंनाय जागोन। बिथां मानाव गेदेर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बे टाउन हलआ सिगांनिफ्रायनो जोबोद गोनांथि जाना दंमोन। गुबुन गुबुन हाबाफारिनि थाखाय टाउन कमिटिनि सुबुंफोरा बे हलाव मेल जुथुमनो हागोन। बे टाउन हलखौ लुफुंनो थाखाय 24 कौटि रां दैथायहरनायनि थाखाय बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायदों। बेजों लोगोसे क'क्राझारावनो आरोबाव गंसे गेदेर मुलुगनां खेला गेलेगिरिफोरा गेलेनो हानाय बायदि गंसे गोदान स्टेडियाम गायसननो आखायाव लाबावदों होनना बिथाङा फोरमायबावदों। बिथाङा मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमाया फोरमायनाय बायदिब्ला बे स्टेडियामखौ 110 कौटि रां बाहायनानै थाबैनो लुफुंनाय जागोन। ब्रैथि रादाबाव दं त्रिपुरानि गिबि मन्थ्रिया गावनि दानसेनि दान बान्थाखौ दैबानाजों भुगिनांनायफोरनो अनसुंथाइनि महरै दान होदों होनना खौरां मोन्दों। त्रिपुरा रायजोआव दैबानाजों खहा जाजानाय आरो भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय त्रिपुरानि गिबि मन्थ्रि प्रफेसार डक्टर मानिक साहाया गावनि दानसेनि दान बान्थाखौ अनसुंथाइनि महरै गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव होदों। थारैनो बे खामानिया सासे अनसुला आरो गोसो गुवार सुबुंखौ फोरमायदों। बाथि रादाबाव दं आसामाव 6 दाननि गेजेरावनो जिनाहारि खालामनायनि हेंथायै मोन 580 केस थिसनदों। आसामाव 2024 मायथाइनि जानुवारिनिफ्राय जुलाइसिम 6 दाननि गेजेरावनो हिन्जावसा एबा आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायनि मोन 580 केस थिसननायनि खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय 2019 मायथाइयाव गासै 3546 जाथायफोरनि रेकर्ड जादोंमोन। बेनि उनाव थांनाय माखासे बोसोरफोराव आइजोफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि खमैबो मोन 40,065 केसफोरनि रेकर्ड मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।